गावखौ भाइरेल खालामनो थाखाय बे समाव ना बिसि फिसाय ना बिदा फंबाय ना बाय बाहागि ना मोजां मोनज्लायनायनि गेजेराव गासैखौबो बुंफ्लानो हाइ ड्रामा खालामनो हायो आथिखालाव। नंखाय भिउसनि थाखाय बे समाव गाफ्लानोबो हायो, थैनो नागिरफ्लानोबो हायो आरो सोरजोंबा बुलायफ्लानोबो हायो। जायखौ लानानै समाजारि बिजोङाव बे समाव सोर सैथो बेखौ बुजिलायनायनि थाखाय गावजों गाव समाजारि बाहायग्राफोरा दान्थे बिदान्थेनि कमेन्ट्सनि दोहौ। दिनैनि भिडिअआ जागोन जाय बिथांमोना जे समाजारि बिजोङाव फैनानै नखरनि बिसि फिसायनिफ्राय लानानै मोजां मोनज्लायनायनिफ्राय लानानै गोबां बिदिनो हाइ ड्रामा खालामनानै समाजारि बिजोङाव थार एबा सैथो खामानिनिफ्राय बा हारियाव मुलाम्फा गोनां खामानिनिफ्राय दोरोदग्रा बैफोरबायदि सुबुंफोरखौ लानानै नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नाय आरो नायनो जुदि गोसो गैयाब्ला नोंथाङा स्किप खालाम। भिडिअखौ खालामनो गोसो गैयामोन, नाथाय समाजारि बिजोङाव गोबां नुनो मोनदों जे बे समाव सोरबा बिसि फिसायनि गेजेराव गोबां स्ट'रि खालामनानै जे नखरजों नखर जे जानाय बाथ्राफोरखौ समाजारि बिजोङाव फैनानै बाथ्रा बुङो, ड्रामा खालामो, गोबां बेखौ एलिगेसन खालामो, बेखौ सोंखारियो, बेखौ बाथ्रा बुङो, जायखौ लानानै समाजारि बिजोङाव नुनो मोनो पार्ट 1 फैलायबाय, पार्ट 2 फैलायबाय, बेनि उनाव आरो दंबावो उमुगा रिप्लाइ होबाय होननानै बाथ्राखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां कमेन्टजों बुंफोरसारनायखौ नुनो मोनो। नाथाय आं बे समाव नोंथांमोनजों खावलायगोन एबा जाय बिथांमोना बैफोरबायदि सुबुंफोर जाय ड्रामा खालामो, जाय बे समाव हारिखौ एबा बर' हारिनाव गोबां इसु दं, बे इसुखौ डाइभार्ट खालामनानै बाथ्रा बुंग्रा बैफोर हाइ ड्रामा खालामग्रा क्रिएटरफोरनि सायाव आंनि बुंनाय बाथ्राया हारियाव गोबां अलखद दङ, जाय अलखदखौ गारनानै बे समाव गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय नंखाय भिउसनि थाखाय ड्रामा खालामग्रा बैफोर सुबुंफोरनि थाखाय गावबा गावनि नखरनि जेंनाखौ लानानै बिसि फिसायनि जेंनाखौ लानानै समाजारि बिजोङाव बुंथिंग्रा बैफोर हाइ ड्रामा खालामग्रा बैफोर सुबुंफोरनि थाखाय जाय बिथांमोना बे समाव जे मोजां मोनलायनायखौ लानानै थैफ्लानोबो नागिरो, मोजां मोनलायनायखौ लानानै गाफ्लानोबो नागिरो, माब्लाबा जों नुनो मोनो समाजारि बिजोङाव बैफोरबायदि सुबुंफोरखौ जाय सुबुंफोरा जे समाजारि बिजोंखौ गुबुंले खालामनानै भिउसनि थाखाय बिथांमोना ड्रामा खालामनानै एबा जातिनि इमसनजों गेलेबाय थानायखौ नुनो मोनदों। थारैनो बेफोरबायदि जुदि जायोब्ला जोंनि ससाइटिया माबायदि थांगोन? दिनै मावनो गोनां बर' हारियाव गोबां दङ, जाय कन्टेन्ट क्रिएटर बिथांमोना ब्लगिं खालामनानै गुबुन गुबुन जायगाफोरखौबो दिन्थिनो हायो, बे आलादा बाथ्रा। ट्रेभेलिं खालामनानै दिन्थिनो हायो, गोबां क्रिएटर दं बर'फोरनाव बेफोरबायदि खालामनायखौ नुनो मोनो। नाथायबा बैफोरबायदि ड्रामेबाज, बैफोरबायदि जाय बिथांमोना नंखाय भिउसनि गेजेराव जे गावजों लोगोनो मोनसे ड्रामा खालामनानै बिसि फिसायनि गेजेराव ड्रामा खालामनानै बेफोरबायदि कन्टेन्ट खालामग्रा बैफोरबायदिखौ आङो निन्दा खालामो, बैफोरबायदि सुबुंखौ आङो गोख्रों बाथ्राजों बुंथियो जे नोंथांमोना हारिखौ गुबुंले खालामनो दानाजा। नोंथांमोना जुदि हाबा मावनोब्ला गोबां दङ, आथिखालाव कारेन्ट इस्यु सेन्सासनि बागै नोंथांमोना बाथ्रा बुं, जुदि दम दङब्ला बर' लेंगुवेजखौ 8 सिडिउलाव कनस्टिटिउसन 8 सिडिउलाव थानानैबाबो सेन्सासाव सोसननाय जायाखै, बेनि थाखाय आवाज बुं, बेनि थाखाय बाथ्रा बुं। नोंथांमोना बर' बिजोंनि थाखाय जोंहा गोबां जेंना जाबाय थायो, बे जेंनानि सायाव बाथ्रा बुं। हाग्रा फोजोबस्रांगासिनो दं, बे समाव हाग्राया जोबस्रांगासिनो दं, मानासनिफ्राय लानानै बे समाव रायमना नेशनेल पार्क, सिखोना जोहोलाव जाय जोंनि सम्पद, बे सम्पद फोजोबस्रांनो खामानि मावगासिनो दं एबा बे समाव दानस्रांगासिनो दं, बेनि थाखाय आवाज हो, बाथ्रा बुं बेनि थाखाय। नाथाय बेखौ गारनानै जे माखासे जेंना गोनां बाथ्रानि सायावसो नोंथांमोना बुंथियो। सोलोंथाइखौ लानानै बाथ्रा बुं, सोलोंथाइयाव आथिखालाव गोबां जेंनायाव दं, जे जोंनि ओनसोलाव बैफोर खना खनला जेंना नुजानायखौ बाथ्राखौ बुं। जेराव सोलोंथाइनि थाखाय सिंगल टिचार जानानै दं गुबुन गुबुन फरायसालिफोराव, दा बेफोरनि थाखाय आवाज हो। आथिखालाव समाजारि बिजोङाव हाबा जानायनि जेंनायाबो मोनसे जे दोनखारलायनाय जेंना, बे जेंनानि सायाव माबोरै सल्युसन खालामनो हायो बेनि सायाव बाथ्रा बुं। गोबां दङ हारियाव जेंनाया, एनकाउन्टार खालामगासिनो दं सम सम बर'नि सुबुंफोर जिउ फोजोबगासिनो दं, बेनि सायाव बाथ्रा बुं। समाज दानाय, समाज फोसाबनायनि थाखाय सासे एज ए क्रिएटर हिसाबै एसेबाबो बाथ्रा बुं। कमेडिखौ जों खालामनो हायो, गिदिर बाथ्रा नङा, नाथायबा नखरनि जेंनाखौ लानानै समाजारि बिजोङाव बाथ्रा बुंनाय, सोरबा मोजां मोनलायनायनि गेजेराव बाथ्राखौ लानानै दान्थेलायनाय, बाथ्रा बुंलायनाय, भाइरेल भिडिअ जादों होननानै गोसार होलायनाय माखासे जाय नायथावै बाथ्रा, बे बाथ्राफोरखौ बा बै नुथायफोरखौ समाजारि बिजोङाव नागारना होनाय, दा बैफोरबायदि सुबुंफोरा माखासे हाबाफोर दङ, बे हाबाफोरखौ माव। नाथायबा नैबे समाव नोंथांमोना जे समाजारि बिजोंखौ जे बर' हारिनि जे जाय सुबुंफोर बिथांमोननि सेन्टिमेन्टजों बर' हारिनि जाय भिउवार्सफोर, जाय सुबुंफोर, बिथांमोननि इमसनजों गेलेनानै जेबो लाब गैया आरो नोंथांमोना बैफोरनिफ्राय जानगाराव थानाया गोनांथि दं होननानै आं सानो। भिडिअ बेखिनियानोमोन, बुंनो गोनांखौ बुंदों, जोबोद बांद्राय जादों, बेनि थाखायनो आङो बाथ्राखौ बुंनाय जादों। गोजोन्थों।